खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायबाय बेजों लोगोसे आङो दायो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बेखौ आं लानानै फैदों नोंथांमोननि सिगाङाव एस ए मक टेस्ट हिसाबै अब्ला नोंथांमोननि सिगाङाव नायलांदो नोंथांमोना नैबेवहाय नै आसाम टेट 2021 आव आं माखासे फैथावना मक टेस्ट आं सेलेक्शन खालामनानै फैदों कालेक्शन खालामनानै अब्ला नोंथांमोना नायलांदो बेखौहाय बेनि सिगां आंनि चेनेलाव बयखौबो नोंथांखौ फिन खेबसे बरायबाय बेजों लोगोसे जायफ्रा आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनआव थुनानै लादो लोगोसे भिडिअआ माबायदि जादों माबायदि जायाखै कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय अब्ला जागायनोसै नङा होमबा लोगोफोर दा 1 नाम्बाराव दं नङा होमबा लोगोफोर स्टार्टिंआव भारतनि संबिजिरखौ लिरनायाव आफादगिरिया थामहिनबा भारतनि संबिजिरखौ जेब्ला लिरदोंमोन बिनि आफादगिरिया सोरमोन डक्टर राजेन्द्र प्रसादमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट आरो 2 नम्बराव दं संसदआ माजों दाजायो थामहिनबा संसदआ माजों दाजायो संसदआ मोनथामजों दाजायो बे लकसभा राज्यसभा आरो हादरगिरिजों दाखालि बे स्पेशल टेटआवबो फैदोंमोन लोगोफोर संसदआ माजों दाजायो होननायावहाय लकसभानि आरो राज्यसभानि आरो लोगोसे हादरगिरि बे मोनथाम संसदजों दाजायो संसद माने पार्लियामेन्टआ गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट दानिया 3 नम्बराव दं लोगोफोर आहमनि सोरखौ उन्दै राजा होननानै मिथियो सोर आहम राजाखौहाय उन्दै राजा होननानै मिथिनाय जादों सुलिकपाखौ जोङो रत्नद सिंह होननानैबो मिथिनो मोननाय जायो लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय भेरि इम्पर्टेन्ट दाना नेक्स्टआव थांनो होनबा लोगोफोर 4 नम्बराव दं लोगोफोर आहमफोरा मा हाजोखौ बारनानै आसामाव फैदोंमोन थामहिनबा बै आहमफोरा जोंनि आसामनि थागिबि हारि नङामोन बिसोर बिथांमोनहा बबे जायगानिफ्राय फैदोंमोननो बिसोरो स्पेशली बुंनो थाङोबा जों थाइलेण्ड सिंजोनिफ्राय फैदोंमोन होमबा अब्ला बिसोरो बबे हाजोखौ बारना फैदोंमोननो पाटकाई हाजोखौ बारनानै फैदोंमोन आरो बेयावहाय सुकाफाया आहम रायजोखौ गायसनजेनो सुकाफाया आहम रायजोखौ गायसनजेनो 1228 खृष्टाब्दआव गोसोआव लाबानो जाबाय भेरि इम्पर्टेन्ट नेक्स्टआव 5 नम्बराव दं लोगोफोर बुहुमनि दुइसिन दैमा दिपआ मा बुहुमनि दैसिन दैमा दिपआ जों मिथिगौ बे उमानन्द नङा होमबा बियो आरो जोंनि आसामावनो दङ बुरलुंबुथुर दैमानि गेजेराव नङा होमबा बियो वार्ल्डआवनो बियो फिसासिन मोनसे दिप आइलेन्ड गोसोआव लाबानो जाबाय आरो बे दैमा दिप 6 नम्बराव दं सोर सुल्ताना नैथि आलेकजेन्डार जानायनि सिमां नुदोंमोननो सोर सुल्तान माने सोर राजाया सुल्तान राजाफोरनि गेजेराव सोर आलेकजेन्डार जानायनि सिमां नुदोंमोननो गोसोआव लाबानो जाबाय आलाउद्दिन खिलजि लोगोफोर अब्ला नेक्स्टआव थांनि नम्बर लोगोफोर दानिया 7 नम्बराव दं लोगोफोर दिल्लीनि राजउलाफादाव जिरायनाय सासेल' आइजोआ सोर होनदों दिल्लीनि राजउलाफादाव जिरायनाय सासेल' आइजोआ सोरमोननो थामहिनबा राजउलाफाद माने जों बेखौ मिथियो राजानि रायजो नङा होमबा राजानि रायजो गोदोनि दिनाव राजानि रायजोखौ राजउलाफाद होननानै मिथियोमोन दाबो मिथिखायो नङा होमबा अब्ला बेयाव सासेल' जिरायनो एबा सासेल' हिनजावा रानि जादोंमोननो बेयो राजानि आखुखौ लादोंमोन जाहैदों बे जाबाय रेजिया सुल्तान गोसोआव लाबानो जाबाय बे 8 नम्बराव दं इयान दाबु गोरोबथाया जादोंमोन थामहिनबा इयान दाबु गोरोबथाया माब्ला जादोंमोन बियो 1826 मायथाइयाव गोसोआव लाबानो जाबाय भेरि इम्पर्टेन्ट 9 नम्बराव दं भट होनायनि मोन्थाइखौ मा बुंनाय जायो दानिया भट होनायनि मोन्थाइखौ मा बुंनाय जायो जों मिथिगौ बेखौहाय राजखान्थि मोन्थाइ गोसोआव लाबानो जाबाय राजखान्थि मोन्थाइ होनानै भट होनाय मोन्थाइखौ मिथिनो मोननाय जायो 10 नम्बराव दं केन्सार सान फालिनाय जायो केन्सार सानखौ माब्ला फालिनाय जायो लोगोफोर अब्ला गोसोआव लादो केन्सार सानखौहाय 4 फेब्रुवारियाव फालिनाय जायो गोसोआव लाबानो जाबाय आरो ओइट्स डे माने ओइट सानखौ जोङो माब्ला फालिनाय जायो 1 डिसेम्बर खालि लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय अब्ला जोङो 11 नाम्बाराव थांनि होमबा लोगोफोर नैबावनो दंखायो 11 नाम्बाराव 8 सानसोमोन बे दिन्थिया न' दंमोनबो गोसोआव लाबानो जाबाय सानमोन बे 8 सा जाबाय फालिनाय जायो माने थामहिनबा 8 सानखौहाय 8 डे होनना बुंनाय जायो बेखौहाय 1 डिसेम्बराव गोसोआव लाबानो जाबाय बे सान नङा लोगोफोर सानमोन बे गोसोआव लाबानो जाबाय 12 नम्बराव दं बरबुरुवा आरो बरफुकन बिमुंखौ सोर राजाया सोरजिदोंमोन थामहिनबा गोदोनि आहमफोरनियावहाय बरफुकन आरो बरबुरुवा होननाय मोननै बिमुं थामहिनबा बरबुरुवाया जौसिन मासिमोन आरो बरफुकना बेनि उनावहायमोन बेखौ सोर सोरजिदोंमोन गोसोआव लाबाय राजा प्रताप सिंहआ सोरजिदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दानिया 13 नम्बर दं भारतनि नेपलियन होननानै सोरखौ मिथिनाय जायो भारतनि नेपलियन होननानै बुंनाय जायो समुद्रगुप्तखौ गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट दाना नेक्स्टआव थांनि नम्बर लोगोफोर 14 नम्बराव दं चीन हादरनि दावबायारि फाहियाना सोरनि समाव भारताव फैदोंमोननो चीन हादरनि मोदै फाहियाना बबे हादरनि दावबायारिमोन होननानै नाबिकमोन होनना बुंबा गोसोआव लाबानो जाबाय बे चीन हादरनि चाइनानि आरो भारतावहाय बे सोरनि समाव फैदोंमोन गोसोआव लाबानो बे नैथि समुद्रगुप्त एबा बिक्रमादित्य राजा होनना मिथिनाय मोननाय जायो गोसोआव लाबानो जाबाय आरो नैबे बिक्रमादित्य राजानि बयनिख्रुइ गियानिसिन थुनलाइगिरि होनोब्ला जों मिथिनो जायो कालिदासखौ गोसोआव लाबानो जाबाय कालिदासखौ नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ नङा होमबा बेयो नैबे नैथि चन्द्रगुप्तनि समनि सासे पण्डितमोन कालिदासा
आरो बे कालिदासल' नङा बरामिहिरबो दंमोन बरामिहिरमोन गासै बिसिनि नैथि चन्द्रगुप्त राजानि आमोलावहाय गासै 9 जन गासै पण्डितफोर दंमोन कालिदास बरामिहिर मा माबि नाम दंमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर गासै 9 जन पण्डितफोर दंमोन बेयाव बयनिख्रुइ गियानिसिन होनोब्ला जोंहा कालिदासखौ होननानै मिथिनो मोननाय जायो लोगोफोर दाना नेक्स्टआव थांनाय नम्बर लोगोफोर 15 नम्बर दं पाल फोलेरनि जोबथा राजाया दं पाल फोलेरनि जोबथा राजाया सोरमोननो गासै लोगो जाबाय रामपाल मोननो गोसोआव लाबानो जाबाय पाल फोलेरनि जोबथा राजाया राम गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर रामपाल 16 नम्बर दं लोगोफोर मावगोन नङाब्ला थैगोन बबे उदांस्रि सोमावनायनि स्ल'गान मोनदों मावगोन नङाब्ला थैगोन बेयो बबे भारतनि उदांस्रि सोमावसारनायनि स्ल'गान मोननो गोसोआव लाबानो जाबाय बे अब्ला भारत नागार सोमावसारनायनि मोननो गोसोआव लाबानो जाबाय दाना 17 नम्बर दं लोगोफोर सुटिया रायजोनि गायसनगिरिया सुटिया रायजोखौ सोर गायसनदोंमोन होनबा बिरपाल गोसोआव लाबानो जाबाय दे बिरपाल आरो बेनि उनावहाय जोंहा दङ नेक्स्टआवहाय 18 नम्बराव आहमफोरा बेसेबां बोसोर रायजो खुंदोंमोन आहमफोरा जोङो बेखौ जेनेरेलि बयबो मिथिगौ एसेब्लाबो आहमफोरा 600 बोसोरसो आसामाव रायजो खुंदोंमोन आरो बियो 1228 ख्रीष्टाब्दनिफ्राय 1826 ख्रीष्टाब्दसिम जों मिथिनो मोननाय थामहिनबा नैबे इयान्दाबो गोरोबथानि गेजेरजों जोबथानानै फैयो आरो नैबावहाय सोर गायसनजेनदोंमोनलाय दय जों गिबियावनो मोनबोदों होनबा सुकाफाया गायसनजेनदोंमोन 1826 ख्रीष्टाब्दआवहाय आहम रायजोखौनो होनबा गोसोआव लाबानो जाबाय दाना नेक्स्टआव थांनाय नङा होनबा लोगोफोर नैबे लेटेस्ट बियो रायमना हादरारि हाग्रामाया बबे जिल्लायाव दं बेखौ जों मिथिगौ रायमना हादरारि हाग्रामाया बबे जिल्लायाव दं बे गोसोआव लाबानो जाबाय बे क'क्राझार जिल्लायाव दं आरो बे मानि थाखाय मुंदांखा गोल्डेन लिंगुरनि थाखाय बे मुंदांखा गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट दाना नेक्स्टआव थांनि लोगोफोर 20 नम्बरावहाय रांखान्थिनि बिफा होननानै बुंनाय जायो थामहिनबा रांखान्थिनि बिफा होननानैब्ला जों सोरखौ मिथिनाय जायो होनबा अब्ला गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर आदाम स्मिथखौ जों होननानै मिथिनो मोननाय जायो गोसोआव ला भेरि इम्पर्टेन्ट दाना नेक्स्टआव थांनि नम्बर लोगोफोर 21 नम्बरावहाय भारतनि रिजार्भ बेंकआ गायसनजायो भारतीय रिजार्भ बेंकखौ थामहिनबा भारतीय रिजार्भ बेंकखौ माब्ला गायसनदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर 1935 मायथाइयाव गायसनदोंमोन 35 मायथाइनि 1 एप्रिलमोन गोसोआव लाबानो जाबाय 22 नम्बर हादरगिरिया रायजो आफादसिम सायख'नाय अनजिमायानो हादरगिरिया रायजो आफादसिम जोंना न'आ मोननैमोनलाय नङा संसदआ मोननैमोन नङा होमबा मोनसेया लकसभा आरो मोनसेया रायजो सभा नङा होमबा दा बेबायदिनो रायजो सभासिम हादरगिरिया सायख'नायनो मानि नमिनेटेड खालामनाय अनजिमाया गासै 12 गोसोआव लाबानो जाबाय आरो लकसभासिम साफैमोनलाय लकसभासिम 2 गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर हादरगिरिया लकसभासिम सायख'नाय सुबुङा गासै 2 आरो नैबे 12 बा 2खौहाय मायाव सायख'यो माखौ होननानै बिथांमोननि माखासे टेलेन्ट माखासे समाजारि बिथिं माखासे थुनलाइयारि माखासे बिदिनो थुनलाइ बा माबा बायदिसिना बिदिखौ नायनानै बिथांमोना सायख'यो आरो मा बिथाङा हादरगिरिया सोर सायख'यो बेखौ हादरगिरिया गोसोआव लाबानो जाबाय बेखौ लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट दा रायजो सभासिम साबेसे मानसि सायख'यो होनबा जोङो 12 आरो लकसभासिम होनोब्ला 2 गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दा आसामाव मोनबेसे संसदारि मासि दं आसामाव मोनबेसे संसदारि मासि दं थामहिनबा एमएलए इलेक्सननि थाखाय जोङो इलेक्सन जाया होनबा बे मोनबेसे सिट दं जों अब्ला बेयाव गोसोआव लाबानो जाबाय 126 था मासि दं गोसोआव लाबानो जाबाय दे आरो जोंना बिटिसि होनोब्ला नोंथांमोना मिन्थिना लाखादो गासै 40 मासि दं बिटिसियावहाय गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट दा नैबेफोर फैनो हागौ मोनसे सन्देह आरो दा 24 नम्बर दं लोगोफोर आसामनि बयनिख्रुइ जौसिन हाजो आसामनि बयनिख्रुइ जौसिन हाजोआ मानो गोसोआव लाबानो जाबाय बेफोर भेरि इम्पर्टेन्ट लोगोफोर नामसा बार'आनो गोसोआव लाबानो जाबाय नामसा बार'आ आसामनि जौसिन हाजो थिखिनि गोसोआव लाबो बेखौ भेरि इम्पर्टेन्ट दाना नेक्स्टआव थांनो होनबा लोगोफोर 25 नम्बर दं नै भारतनि बयनिख्रुइ जौसिन हाजो थिखिनिनो बा हाजो थिखिनि भारतनि बयनिख्रुइ जौसिन हाजो थिखिनि होनबा जोंहा मिथिगौ कान्चनजंगा गोसोआव लाबानो जाबाय आरो कान्चनजंगाया भारतनिल' नङा बियो माने बुहुमनिनो 3थि जौसिन हाजो थिखिनि गोसोआव लाबानो जाबाय आरो बे बहा दं सिक्किम हादरसायाव दं नङा होमबा गोसोआव लाबानो जाबाय नै दानिया नायदो नै लोगोफोर 22 नम्बरावहाय सा सानजा भारतनि बयनिख्रुइ जौसिन हाजो बा हाजो थिखिनि गोसोआव लाबानो जाबाय अब्ला बे कान्चनजंगा आरो बे बहा दं सिक्किमाव दं गोसोआव लाबानो जाबाय आरो बेनि जौथाया जाबाय 8586 मिटार आरो जोंहा सेकेन्डआव दङ कंट बे अरुणाचलाव दङ दै कंटआ अरुणाचलाव दङ बेनि जौथाया जाबाय 7090 मिटार जौथाय गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दानिया नैबे स्किमखौहाय नोंथांमोनहा जेबो आन्दायनाङा दै लोगोफोर स्किमा जाबाय नर्थ इस्टआवनो गोग्लैयो नर्थ इस्टआव मोनबेसे स्टेट दंबा जोङो स्किमखौ लानानै गासै 8था हादरसा दङ स्किमखौ लानानै दै गोसोआव स्किमखौ लाफानानै आरो जोङो जुदि स्किमखौ नागारोब्ला जोंहा गासै 7 हादरसाफोर दं गोसोआव लाबानो जाबाय बेखौ
अब्ला जोंहा 22 नाम्बाराव नायनोसै आरो जों जुदि नैबेवहाय नैबे 22 नाम्बारावहाय जुदि जों कान्चनजंघाखौ जोङो सिक्किमखौ नर्थ इस्टआव हमफायाब्ला नर्थ इस्टनि सा सानजा भारतनि जौसिन हाजो थिखिनि होनब्ला नैबे जागोन दे खंथ अरुणाचल अब्ला नोंथांमोनहा जुदि अपसनाव बेबायदि फैबाय सा सानजा भारतनि बयनिख्रुइ जौसिन हाजो थिखिनि होनबाय अब्ला नैबे सिक्किमखौ जुदि बे कान्चनजंघाखौ होआब्ला नोंथांमोना नैबे खंथखौ गोसोआव लाबानो जाबाय दे दा 22 नाम्बाराव दं बबे हादरसायाव बद्वीप सुन्दरबना दं थामहिनबा बद्वीप सुन्दरबन नै सुन्दरबनखौ जों मिथिखागौ नङा होमबा बेयो टाइगार प्रजेक्टनि थाखाय जोबोद मुंदांखा नङा होमबा बेयो बहा दं सोनाब बंगआव दं सोनाब बंग आरो बांलादेशजों नांजाबनाय नङा होमबा गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्टआव नायनो होमबा लोगोफोर दाना दं 28 नाम्बाराव नै लोगोफोर नाम्बाराव दं लोगोफोर नायदो आसामनि बबे जिल्लायाव बांसिन सुबुं अनजिमा दं आसामनि बबे जिल्लायाव दं बबे डिस्ट्रिक्टआव बयनिख्रुइ सुबुं अनजिमा बांसिन दं जाहैदों जों बेखौ मिथिगौ नगाव आरो एस सेन्सास रिपर्ट हिसाबै जों मोननो हायो बेनि सुबुं अनजिमाया 23 थामहिनबा 28,23,768 था सुबुं दङमोन जाहैदों सा सुबुं दंमोन गोसोआव लाबानो जाबाय बे गोसोआव लाबानो जाबाय बेखौहाय आरो जोंहा नैबे दङ नै 29 नाम्बाराव आसामनि बबे जिल्लायाव खमसिन सुबुं अनजिमा दं आसामनि बबे जिल्लायाव खमसिन सुबुं अनजिमा दङ जों गोसोआव लाबानो जाबाय बेखौहाय दिमा हासाव जिल्लायावहाय आरो बे एस पार 2020 बे नैबे 11 सोमोन दे लोगोफोर 21 नङामोन दे मिस्टेक जाबाय नैबे 11 सो दे बे गोसोआव लाबानो जाबाय आरो बे एस पार 2011 नि सेन्सास रिपर्ट हिसाबै 2,14,102 दङमोन गोसोआव लाबानो जाबाय बेखौहाय आरो आसामनि बबे जिल्लाया महराव फिसासिन दं आसामनि जिल्लाया बबे फिसासिन जादों अब्ला जों बेखौ खोला सालमारा जोङो साउथ सालमारा होननानै मिथिनाय जायो आरो बियो 568 किल'मिटार बर्ग किल'मिटारल'मोन गोसोआव लाबानो जाबाय दे किल'मिटार स्कुवेर अब्ला जों मिथिगौ नेक्स्टआवहाय जोंहा दङ होमबा 31 नाम्बार लोगोफोर आसामनि बबे जिल्लाया महराव देरसिन दं माने लार्जेस्ट डिस्ट्रिक्ट अफ आसाम गोसोआव लाबानो जाबाय बे कार्बि आंलं आरो बेयो बेसेबां दं 7,399 किल'मिटार स्कुवेर गोसोआव लाबानो जाबाय भेरि इम्पर्टेन्ट दानिया 30 नाम्बार दं लोगोफोर 30 नाम्बार दं सा सानजा भारतआव गंबेसे हादरसा दं दे आं दहायनो लाना फैखादों होनबा सा सानजा भारतआव गासै 9 हादरसाफोर दङ बे 9 हादरसाफोरा मा अरुणाचल प्रदेश आसाम मणिपुर मेघालय मिजोराम नागालेण्ड सिक्किम एन्ड त्रिपुरा अब्ला जोंहा नैबे जुदि सिक्किमखौ नागारफायोब्ला नैबे सिक्किमखौ नागारफायोब्ला आं दहायनो खोन्थाखादों गासै मोनस्नि दं नङा होमबा अब्ला अरुणाचल प्रदेश मोनसे मोननै नङा होमबा 1 2 3 4 5 6 आरो नैबे 7 नङा होमबा अब्ला जों मोनसे नैबे अरुणाचल प्रदेश आसाम मणिपुर मेघालय मिजोराम नागालेण्ड त्रिपुरा आरो नैबे सिक्किमखौ लाफैबा जोंहा 8टा सिक्किमाबो नर्थ इस्टआवसो गोग्लैयो लोगोफोर एज पार दा गभर्नमेन्ट रिपर्ट बायदि अब्ला जोंहा नर्थ इस्टआव गासै 9 हादरसाफोर दं गोसोआव लाबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोनाव एग्जामाव जुदि फैबाय अपसनावहाय जेबो 7 दं 8 गैया अब्ला नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखादो 7खौहाय होबानो जाबाय अब्ला जोंहा दङ नायनोसै होमबा नेक्स्टआवहाय 32 नाम्बार दं लोगोफोर लाक्षाद्वीप हानजाया बबे लैथोमायाव दं लाक्षाद्वीप हानजा नङा होमबा आन्दामान निकबार आइलेण्ड बा लाक्षाद्वीप हानजा बेफोर बहा दंनो लाक्षाद्वीपआ बहा दंनो आरब लैथोमायाव दं गोसोआव लाबानो जाबाय आरब लैथोमायाव दं आरो 33 नाम्बार दं आथिखालाव भारतआव गंबेसे थाव सोदांसालि दं मा होनदों एज पार गासै फिसा लायोब्ला आथिखालाव मा होनदों दा प्रेजेन्टआवहाय गासै 22था थाव सोदांसालि दं होनदों अइल रिफाइनारि दङ गोसोआव लाबानो जाबाय दाना 34 नाम्बार आसामा मा आबादनि थाखाय मुंदांखा गोसोआव लाबानो जाबाय आसामा मा आबादनि थाखाय मुंदांखानो साहा आबादनि अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो जायफोरा दासिमबो खालामाखै लोगोसे बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय फैगोन आसाम टेटनि थाखाय आं नोंथांमोनखौ बेस्ट अफ लाक होबाय अब्ला एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय